लोगो होनबाथाय हिनजाव बिखोमाबाय थायो सासे लाजाबावगौमोन नामा होनो आरोखि ओमफ्राय बेल रोदा देग्लिनानै लोंहोनो सानदां बेखौ औ माने मलार गैयैखौसो फरायो बेयो लेखाया मलार गोनांखौ फराया नोङो माबानानै माबादां एसे जिरायसो आथिं मिजौबाय आं दे माबा लांबाय था दे बुजानायखौ खालामनाङा बिदि जायो जिखुनु दिनै बे मोनाबिलियाव फैना बिराद गोजोननाय मोनबाय अननानै नैबे आंनि माइक्र'फननि भलिउमखौ एसे बारायदो आंना 12था जाहां जाहाङाव एसे भलिउमा खम जायो गोदोनाना बिथां सार बुदां बल्लभनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि गेजेराव रंजाथाव मेथाइ खननानै जोंखौ रंजाहोनायनि थाखाय थेंक इउ दायो आङो प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौ गावनि जायगाखौ लानो थाखाय खावलायबाय बगाजुलि आङो माने बर'फोरनि हिन्जावा मानो खारबाय थायो नङा होमबा मानो खारो जों बर'फोरनि हिन्जावा बांगालफोरा साब्रै साबा गाहाम लायो माथो सासेबो खारनाय खोनाया नंगौ नङा मा दस जाखो जोंनि बर' हौवाफोरनि गेजेराव जे हौवा नागार नागार हिन्जावफ्रा खारबाय नंगौ नङा बानायसो बेनिखायनो आङो खावलायदों बयखौबो जेन' मोजाङै हिन्जावफोरखौ जोथोन लायो माने हिन्जावफ्रा भुल मोनोब्ला थानो बायो सखिफोरखौ मोजां मोजां बायनांगौ सना बायनांगौ दख'ना गोदान बायनांगौ माने मोजां मोजां जाहोनांगौ थालिया औ थारमाने खस्थ' खालामनानै थाखा खामायनांगौ थाखा थोजासे होनो हायाबाबो हिन्जावफ्रा खारो ना खारा औ बे न' खाथियाव दख'ना गोदान बायदों सासे हिन्जावा नोंनि हिन्जावा बायनो हायाखै गोसोखौ गुबुन सानखागोन ना साना मालाय मेरला दख'ना गोदान होग्रा हौवाफोर दं मोजां मोजां जाहोग्रा हौवाफोर दं ना गैया औ ओंखायनो जायफोरना हिन्जाव दं एसे थाखा खामायनायाव मुखुब जा नङाला नोंनि हिन्जावा गुबुनजों थांहां माहां जागासिनो दं आरो बांगालफोरनि हिन्जावफ्रा मानो खारा होनबा बिसोरो बोसोराव खननै उपबास थायो उपबास होनबा बुजिना बुजिया फास्टिं ओंखाम जाया दैबो लोङा नै दा सोलिगासिनो दं when you fast all the toxin of your body comes out with the urine जेब्ला नोङो ओंखाम जाया दै लोङा नोंनि देहानि गासिबो गाज्रि बुस्थुफ्रा हासुदैजों ओंखारलांजोबो थालिया ओमफ्राय नोंनि देहाया गोरा राफोद गरायफोर बादि जायो आरोखि थालिया दा ओंखायनो बांद्राय बेदर ना जानो नाङा सम सम उपबास थानांगौ बुजिबायना औ बेदरफोरखौ आधा खिजि गाहाम जाग्रा दंनो जोंना जाय मानसिया बेदरखौ आधा खिजि जायो बेना उदैया देरबाय बे जाला बुजिबायना बांगालफोरनि उदैया मालाबाबो देरा मिथिबाय देरो नोंसोर लागोआव बांगालफोरनि उदै देरनाय नुदों बिसोर जानायखौ लिमिट जायो आरो बांसिन नै बे उपबास थाबायना 6टा बेलासिनि 6टायाव जायो किसमिस काजु बादाम थालिर गोलाव गोलाव खिजुर जायो आरोखि दुबाइनि बयनिख्रुइ फेभरेट खायद'आ मा खिजुर नों अमा 1 केजि जानायजों खिजुर गरनै जानायजों जेबो मेलाया थालिया दा ओंखायनो खावलायबाय गावबागाव देहाखौ जोथोन ला थाखा खामायनायाव मुखुब जा नोङाला हिन्जावाबो खारगोन नोंसिनि गार्लफ्रेन्डआबो गुबुनजों खारगोन आंजोंबो फैनो हागौ
गान खनसै टाइम गैला आच्छा प्रेक्टिकेल हेलौ आथिखालाव थाखा गोनाङाबो खारो बे मानि थाखाय खारो माबा बिलाय मोजां जायाखै बियो देहा दुरबल औ